फेडारेशन यूट्यूब चैनल बनाना थाबाय दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो सानदों गामियाव फंबायनि हाबाया एसे इमारजेन्सि बायदि जाब्रबदों दा नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों बे हाबानि सोमोन्दै दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि गामिनि हाबाखौ स' आं दिनै भिडिअखौ बेखिनिनिफ्राय जागायनाय थाबाय अब्ला आं हाबायाव थांग्रोनोसै दा नोंथांमोना जोबजासे नायलांबा गासिबो नुनो मोनजोबगोन अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो जागायबाय हाबाथिलियाव थांनोसै हाबानि गेटआ बेनो इमारजेन्सि बानायब्रबनाय जाहैबाय थालिर बिफांजों थखथाजोंल' पेपार फाननानै होबाय जों गासिबो साजायस्लाबनो हायासै बाय जाखिनि हायो बाय आलार बाथि फोजोंबाय थिंख्लि नारेंखल दोननानै बिदिनो गोजौआव बेखौ लिरबाय हेपि वेडिं सेरेमनि हौवानि नामा हौवा गोदाननि नामा जाबाय दिपजय आरो हिन्जाव गोदाननि नामा जाबाय सनाथि वेलकाम गोजौआव उइथ दा बेखिनियानो अब्ला सिङाव हाबलांसै ओरैजाय हाबफैबाय नै बाहायनो जाहैगोन जैगथिलिया मण्डप बाहायनो जैग होगोन हाखु दाखु सिम्पोल बानायनाय जाहैबाय बांद्राय डिजाइन बानायनो हायासै स' बेनो जाहैबाय जैग कुण्ड बाथौ थानसालि मन्दिर न'नि स' हिन्जाव गोदानखौ नैबेहाय सोगोन नैबेजों सोगोन साहानि न'मा न'आव बांद्राय साजायनो हायाखै सिम्पोलै बानायदों बेनो बैयो जाहैबाय बैराथि लागा बेनो सिम्पोलै साजायबाय बांद्राय हाइफाइ खालामनो हायासै इमारजेन्सि जानायखाय अब्ला बे जाहैबाय हिन्जाव गोदाननि दोनग्रा जिरायफैग्रा न' दानिया ओरै थांगोन ओंखाम जाग्रा आरो संग्रा साइडथिं ओइथिं सेंग्राफ्रा साहा लोंदों नै हौवा गोदाना नैबेलाय बेनो बेनिफ्राय ओंखाम संग्रा नैबे बैराथि जागोन दा जाग्रा ओरैजाय संग्रा बेवहाय मैगं हादोंमोन मैगं हाग्रा जायगा मिथिं फोमोनहैबाय रुनाय ओंखाम दोनग्राया नैबे ओंखाम दोनग्राबो मोनबाय लाब्रा मोनबाय दालियाबो मोनबाय ओंखाम संदों नै ओंखाम संग्राया नै मोजांथार पापर सोगासिनो बियो आरो बैयो पापर एवदों बेखिनियानोसै हिन्जाव गोदाना दंफैखायो बेवहायनो देलायबाय हिन्जाव गोदाना सफैबाय दा बिसोरखौ बरायनो नागिरदों गेटआव नेगासिनो बैराथिफ्रा सफैथ'वाखै अब्ला जों नेथ'नोसै एफा गोरा थाफैखानाय जाहैबाय नालाय नै आजावदो जोब्बाय दा बरायनाया जोब्बाय दा नोंसिना आथिङा सुबाय बैराथिफ्रा बरायफैदो दे एबारै हनै हनै हनै
खिजुर दं गेजेरावनो संदोंमोन ओरै गुवारजों लाबो गुवारजों मोसाग्राफ्रानो गैयाबा मोदोमग्रायानो गैया दामग्रा गैयाना बुस्थुआ फावसै मोसाग्रा गैया मोसाग्रा दंब्लासो माबा जायो हाबैदो दे जिरायदो हाबबोदो दे हाबबोदो नै बिसोरखौ जिरायहोदो जायगाया बैथिं जिरायहोदो माखासे सफैबाय हिनजाव गोदान लागायनो गासिबो हिनजाव गोदान लागोन बे लाइननिफ्रायनो गासिबो सौग्रावगोन नै बाय सौग्रावगोन बिदिङा मोनसे बाइन जिरायदो मोनसे बिदिनो बिस्थिबार मोनाबिलियाव नैबे गामिनि 네, 아까 제가 20분 다 있는 어떤 데들 아는 길을 네, 능론데 엄니 아이아파 그전 그다 정마 गुरु आङो दिनै नों जोंमा गुरुखौ साखि लानानै मानसि आजावनानै लानाय जाबाय दिनैनिफ्राय आङो बिनि नांगौ मानिखौ सुफुंना होसिगोन सानैबो खुलुमबाय साथामबो खुलुम ओमफ्राय मा मा दं लुरिदो एसे जोबबाय
저거 퍼트리 비전 소리 두대 아니 비 아시 예저거 이 발발 예저거 이 우리는 손을 그냥 말씀만 진짜 우리 불랑나고 Gái cái bên này. 우리 불랑들이 Vui là ghi. Không ra vào khi nào mà lý. 이거 봐봐. 그러면 누가 지어서 돈 가봐. 잡아. Straight. 여기는 어서야. 오, 아프, 조티, 러서, 엄지동, rambuy, 와하. 오, ini lamar kena, ramahom. Gobrab dulu nih bra, malas lah show. Bahaya bu, kalau bahaya. Kalau gini mak. Bà ra dần. Sekolah semua kabar ini tutup. Kayaknya disturb ya. Pasti Kami ni habane. Itu kan beragam suhu. Mana TV ya? Mungkin menerima kalian yang hati. Ini gimana lagi? Ada pun beragam. Itu banget. Hawa zafi juga bisa kau nanya kan sesuatu zafi je. पूर्ण परम्परा ज्योति स्वरूपनी जय
पूर्ण परम्परामा ज्योति स्वरूपनि जय दे लोरिदो बयबो रंजालाबायदो जय हिन्जाव गोदान नै जय हिन्जाव गोदाना लाजिनाय नै जय हिन्जाव गोदाना सान्दुङाव हाबनाय नै जय हिन्जाव गोदाना मिनिनाय नै जय हिन्जाव गोदाना खरा खरा थाबायनाय नै दाउखो गिदिंलांदो एबारै हाबलांदो लुरिदो लुरियाबो साहानि न'आव हाबनाय नै जय हिन्जाव गोदाना सान्दुङाव हाबनाय नै बिबारखौनो बस'लांजोब्बाय हौवा गोदाना ओंखाम रानदों ओंखाम जाफैहांबाय मानसिफ्रा जिरायबोगासिनो फारि फारि जौदान लागोन बाहायनो खुलुम दे बाहायनो जिरायनो थादों नोंसोर Ngay hua cái rắn này, xuống một đó. Alasanı şimdi soptasının onu. Ayung alfai lam selo. Bên bác chỉ đâm nước ra cho bác qua chứ con này. 비와이 풀로 오라시는 게, 에이, 비와이 풀로 막히는 살아.